बाथ्रा जोंनि दुलाराय हारिमु आफाद बिथांमोननि दैदेननायाव आरो थावनि गोबां बिदिनो आफाद दङ। जोंहा नैबिदिनो बिसमुरियाव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफाद लोगोसे बिसमुरि रंजालि आफाद बिथांमोननि खौसे बानजायनायाव नैयावहाय थांनाय अक्ट'बर दानावनो जादोंमोन हारिमु बादाया। मोननैसो उसुबिदानि थाखाय बेखौ दोनथ'ना दिनै थुंगेनाय हाबाफारिखौ लानाय जादों आरो बेयावहाय जोङो बिटिआरनि हारिमु बिफाननिफ्राय अनसुंथाइ हरनाय जादों आरो बिथांमोना दिनै बेखौ बानजायनानै होबाय। बिनि गेजेरजों जायफोर सोलोंसाफ्रा बेवहाय बाहागो लाबाय बिथांमोननो जोङो सार्टिफिकेटबो होनाय जादों। इयुन समावहाय जौगाखांनायनि थाखाय माबायदि सोरखारि हिसाबै हारिमुखौ फोजौखांनायनि थाखाय माबायदि बिथांखि जोंहा बर' हारिमुवा जोबोद धोनि, जों जोबोद गोजौआव गावखोनानै दङ। नाथाय जोंनि जि सरकारनि जि हारिमुनि बिफान, बे बिफानाव जोंहा मावख' अफिसारफोरनि सर्टेज दङ। स्टाफआ जोंहा खोब खम, जायनि थाखाय जोङो माखासे खामानिखौ मावनो उसुबिदा जायो। थेवब्लाबो जोङो फैबाय थानाय समाव जोंनि जायफोर हारिमु बिथिङाव गोसो होनानै खामानि मावबाय थादों, जायफोर सोलोंसा दङ, बिथांमोना जाहाथे मोजां रोखोमै सोलोंनो हायो, बेनि थाखाय जोङो क'क्राझाराव थानाय जोंनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेज, बेखौ जों इयुनावलागै कालचारेल इउनिभारसिटि बेहालागै जों आपग्रेडेसन खालामनायनि बिथांखिखौ लानाय जादों। आरो बे जुदि जायोब्ला जोंनि गोबां सोलोंसाफ्रा मोसानाय, मेथाइ खननाय बा बिदिनो दामजुजो दामनाय बा सावगारि एरनाय बायदि बायदि बिथिङाव बिथांमोना डिग्रि डिप्ल'मा लानानै गावनि जिउखौ इयुनाव दानानै लानो हागोन। दा बिनि अनगायैबो जोङो जायगा जायफ्राव हारिमुनि एक्टिभिटिसा सोलिबाय थायो, बिदिनो वर्कशपआ सोलियो, बेफोरबायदि जायगायाव जोङो कमिउनिटि हल, कालचारेल स्टेज जेराव गैया बेयाव जोङो बानायना होनायनि थाखाय परिकल्पना लानाय जादों। आरो वर्कशपखौ जोङो आरोबाव मोजाङै खुंनो थाखाय जोङो परिकल्पना लानाय जादों। गेलेमु बिथिङाव नोंथाङा मा बुंनो सानो जिहेथु नोंथाङा गेलेमु बिथिङाव सासे मावफुं सोद्रोमा, जे हारिमुजों गेलेनायजों लोगोसे जोबोद गोहोम दङ, जे लाइमोनफोरा गोबां गेलेनायाव आथिखालाव दावगाबोगासिनो दङ, बे बिथिङाव माबायदि पदक्षेप लानो नागिरदों? गेलेनायाबो जोंनि बिटिआर ओनसोलाव गोबां पटेनसियेल दङ। गोबां गेलेगिरि जोंनि ओनसोलाव ओंखारनानै दङ, ओंखारो आरो ओंखारबाय थागोन। नाथाय जोङो सरकार बिथिंनिफ्राय जेसेबां सुबिदाखौ होनांगौ होनो हाबावाखै। बेखायनो आङो हारिमु लोगोसे जोंनि ओनसोलनिबो आङो बा बिटिआरनिबो आङो गेलेमुनि मावफुं सोद्रोमा महरै जोंनि ओनसोलाव थानाय जिफोर गेलेग्रा फोथारफोर दङ, गामि ओनसोलनि बा ओनसोलनि, बेफोरखौ जोङो फोसाबनो थाखाय आरो जेराव गैया बेहाय मोजाङै साजायनानै होनो थाखाय जोङो थांखि लानाय जादों। आरो जोङो जोंनि गेलेनायखौ जाहाथे थुलुंगाखाङो जोंनि उन्दैफोरा, बेनि थाखाय जोङो फैबाय थानाय जानुवारि दानाव जोङो नर्थ इस्टआव थानाय बा सा सानजा भारताव थानाय जि 6 सिडुल काउन्सिलफोर दङ, बे 6 सिडुल काउन्सिलनि टुर्नामेन्ट जोङो फुटबल टुर्नामेन्ट जोङो खुंनो नागिरदों। आरो बेनि गेजेरजों जोंनि गेजेराव गेलेनायनि जि थासारि बा गेलेनायनि जि दोहौखौ जोङो लाबोनो नागिरदों। आरो जोंहा बिटिआरआव मोनसे गोदानै बिफान जोङो खुलिबावदों गेलेनायनि बिथिङाव, गुबुनावबो खुलिदों। गेलेनायनि बिथिंखौ बुंनो नागिरदों प्रम'सन अफ इन्डिजिनियास गेम। जोंहा आगुनिनो गोबां थागिबि गेलेनाय दङ। दा बे गेलेनायफोरखौ जोङो जौगाहोनो थाखाय, बेखौ रैखा खालामनो थाखाय जोङो मोनसे डिपार्टमेन्ट खुलिबाय आरो बेखौ फैबाय थानाय समाव जोङो बाजेट खालामनानै जों बे डिपार्टमेन्टनि गेजेरजों जोंनि आगुनि गेलेनाय आयदाफोर दङ, बेखौ जोङो प्रिजार्भ खालामनो थाखाय, मोनफुंनो थाखाय आरो जौगाहोनो थाखाय राहा लानाय जादों। थेंक इउ सार।